जोंनाव जेसेबां मानि डकुमेन्टस नांगौ, जों बेखौ दिनै साबमिट होनानै जों बे टेन्डारखौ बुदों। जोंनाव गासिबो कपिया दंजोबखायो। सोर माने सेलेक्टेड खालामनानै जे सोरखौबा मोजां मोननानै हरनाय बे टाइपनि खालामो आरोखि, बा सोरनिबा डकुमेन्टसखौ खोमानाय बे टाइपनि खालामो। जाय हाइस्ट माने टेन्डारखौ बुदोंमोन, बिथांमोनहा बिनिखौ एप्रुभ खालामना लाबानो लयेस्ट बुनायनो बिथांमोनहा हरदों। दा बे मानो जायो? जाहाथे बेबायदि एबारनियाव बेबायदि जानो मोना आरो। जाहाथे आंनि मेसेजआ बेनो, देग्लाय जाहाथे थांनाय बोसोरनि बायदि जाया, जायनो देरहादों बेनो मोनो, बेखौनो आं लुबैयो। दिनै नोंथांमोनखौ जों बेयाव लेंहरनायनि खार'नानो जाहैबाय, दिनै सिडलि डेभेलपमेन्ट ब्लकनि आन्डाराव जेसेबां माने मार्केट दं, बिनि टेन्डार दंमोन। दा बे टेन्डाराव जोंबो बुदोंमोन। जों बुनानै जों मोननै मार्केटआव जों हाइस्ट रेटआव बुनानै जों देरहानो हादों। दा जोङो रुनिकाटा weekly cattle market and Gurubasa weekly market, जों बे मोननैयाव जों हाइस्ट रेटआव टेन्डारखौ जों बुनानै जों देरहानो हादों। बेखौ ब्लकनिफ्राय अलरेडि डिक्लेयार खालामबाय जे बिथांमोनहा हाइस्ट रेटआव टेन्डारखौ बुदों। ओमफ्राय जोंनि सेकेन्ड पार्सन, थार्ड पार्सन बिदि दं, जोंनि उनाव दङ। दा खोथाया जाहैबाय, दिनै जों मिडियायाव नोंथांमोननि सिगाङाव बुंनो नागिरनाया माने बिनिफ्राय बुस्थुआ थांनानै बे सेक्रेटारियाव थाङो बिटिसिआव, बेहाय एप्रुभ जायो। दा बेयाव मोनसे सेटेलमेन्ट टेन्डार कमिटि मोनसे दं, सेटेलमेन्ट कमिटि। दा ओरैबायदि जायो, माने बिथांमोनहा बेयाव जाय हाइस्ट टेन्डार बुदों, माने बेनि माबाखौबो बिथांमोनहा माने एप्रुभ खालामा। ओरैबायदि खालामो, माने जाय गावसोर माने सेलेक्टेड खालामनानै जे सोरखौबा मोजां मोननानै हरनाय बे टाइपनि खालामो आरोखि, बा सोरनिबा डकुमेन्टसखौ खोमानाय बे टाइपनि खालामो। दा बेबायदि जोंनाव बुहुत उदाहरन दं। ओमफ्राय जोंनाव जेसेबां मानि डकुमेन्टस नांगौ, जों बेखौ दिनै साबमिट होनानै जों टेन्डारखौ बुदों। जोंनाव गासिबो कपिया दंजोबखायो आरो भिडिअबो जों खालामनानै लाखादों। जों मा मा डकुमेन्टसखौ माने गाथिदों, होफादों, गासिबो जों क्लियार डकुमेन्टसखौ जों होनानै जों दिनै हाइस्ट टेन्डार बुनानै, माने हाइस्ट रेटआव बुनानै जों मोननै मार्केटखौ जों मोननो हादों। दा जोंनि साननाया बेनो, माने बिथांमोनहा जाहाथे बै थांनाय समफोराव खालामनाय बायदि नै एबार जाहाथे बिदि दा खालामथों आरोखि। माने थांनाय समाव ओरैबायदि जादों, थांनाय बोसोराव जेने माने जाय हाइस्ट टेन्डार बुदोंमोन, दा बिथाङा मोनाखै। माने हाइस्ट रेटआव बुनाय बिथाङानो मोनाखै, जाय लयेस्टआव बुदों बिथाङासो, बिथांनियासो एप्रुभ जादों। ओमफ्राय बिथांनाबो अलरेडि कमप्लिट डकुमेन्टसा क्लियार, थेवब्लाबो बिथांनिखौ एप्रुभ खालामाखै। जाहाथे बेबायदि नैबे एबारनियाव जाहाथे बेबायदि दाजाथों। दा नै जोंना बिथाङा थांनाय बोसोराव गुरुबासाखौ बुदोंमोन, बिथाङा हाइस्ट रेटआव बुदोंमोन। ओमफ्राय बिथांनो बुस्थुखौ एप्रुभ खालामाखै, बिथांना जायाखै आरो। बिथांनाव बाइट लानो हागोन नोंथांमोना, सोंनो हागोन बेबायदि आरोखि। उदाहरन हिसाबै थांनाय बोसोराव नों माबा बल्लामगुरि बिजनि ब्लकनि आन्डाराव, दा बेयावबो बिदिनो जादों। जाय हाइस्ट माने टेन्डारखौ बुदोंमोन, बिथांमोनहा बिनिखौ एप्रुभ खालामना लाबानो लयेस्ट बुनायनो बिथांमोनहा हरदों। दा बे मानो जायो? जाहाथे बेबायदि एबारनियाव बेबायदि जानो मोना आरो। दा जों बिनि थाखायनो नोंथांमोननि गेजेरजों बेखौनो बिथांमोननिसिम मेसेज हरनो नागिरदों आरो नोंथांमोननि गेजेरजों। नोंथांमोना मानि जानानै बा बबेनि जानानै बे टेन्डारखौ बुनाय जादों? जोङो माने बयबो बेखार सेंग्रा थ' एरियानि जों ज' जालायनानै जों बेखौ बुनाय जादों आरोखि। गासिबो रुनिखाथानि दं, गुरुबासानाव गुरुबासानि दं। जों बेखार हिसाबै माबा मोनसे जोंबो गस्ला गामसा गाननो थाखाय माबा मोनसे एसे हेल्प जायो खोमा बा फाइनान्सियेलि, जों बेबायदि टारगेट लानानै जों बे बुस्थुखौ दिनै जिथु बुनाय जादों। टेन्डार बुनाय, बेहाय साबेसे नमिनेसन बा केन्डिडेट हिसाबै गसंदों? ओरैनोथ' बहुद दङमोन थ' जोंनि नैबे गुरुबासायाव साथाममोन। साथामाव जों हाइस्टआव 79,000, सेकेन्डआव दं 53,199 आरो थार्डआव दंबावोमोन आरोखि, बेखौ आं मिथिला। ओमफ्राय रुनिखाथा केटेल मार्केटआव जों 61,190, जों बेयाव बेसेबां बुदों। ओमफ्राय जोंनि माने सेकेन्डआव दङ 57,630 something आरोखि, बेबायदि दं आरोखि सेकेन्डआव, माने जोंनानो हाइस्ट आरोखि। थ' जों रुनिखाथायाव बुदों नारजा बसुमतारी बिथांनि नामाव जों बुदों। ओमफ्राय गुरुबासाखौ जों बुदों राजेश नार्जारिनि नामावनो जों बुदों। थ' गासिबो डकुमेन्टस क्लियार, जाहाथे बैबायदि घटनाया जाहाथे दाजाथों आरोखि। थांनाय बोसोराव आं टेन्डार बुदोंमोन गुरुबासा दैलि मार्केटआव। बिनि माबायाव एमाउन्टआव आङो 70,000 उइकलि टेन्डाराव बुनानै आं देरहादोंमोन। दा देरहाखांनायनि उनावबो अलरेडि ब्लकआव डिक्लार होखाबाय जे नारजा बसुमतारी देरहाबाय होननानै। खिन्थु देरहाखांनायनि उनावबो मा खालामबाय, बिटिसिआव एप्रुभ जायो। एप्रुभनि बेलायाव जाय मानसिया जेनदों, जायनि नामाव माने लयेस्ट बिडार, बे लयेस्ट बिडारनि नामावसो अर्डारखौ हरनाय जादों आरो थांनाय बोसोराव। जाहाथे आंनि मेसेजआ बेनो, देग्लाय जाहाथे थांनाय बोसोरनि बायदि जाया, जायनो देरहादों बेनो मोनो, बेखौनो आं लुबैयो। आरो रानिखाथायाव देग्लायबो बुदों, रानिखाथायाव आंनो देरहादों 61,100 उइकलि केटेलाव बेयाव। दा बेखौबो जाहाथे थांनाय बोसोरनि बायदि खालामा, बेखौनो आंनि गुरैयै मेसेज। माने नोंथांमोनानो बे टेन्डारखौ दा मोननांगौ। औ, मोननांगौ। आरो जेसेबां डकुमेन्टस नांगौ सेस आं होजोबखानाय, मानोना आं सिगाङावबो टेन्डार बुखादों। बे ब्लकनि बाजारनि माबाखौ सिगाङावबो मोनबाय थादोंमोन, खिन्थु थांनाय बोसोरनिफ्राय मोनाखै बे आरो। माखासे राजनितिक षडयन्त्र दं ना सानो नामा? बेखौथ' बिदिनो सानजाथाव, बिदिनो सानजाथाव दा, मानोना डकुमेन्टस होसेयावबो मोना मानोथ' बिदि सानजाथाव।